Dạ không? Ở đâu lấy? Người dân sao lại đấy? Người dân sao lại? Người dân sao lại đây? Solo gopher, जोंना जारवानि गारि सोलोंनो नागिरदों आरो गारि फोरोंदों बेखौ दिनै फार्स्ट गारि सालायनाय आरो दा फोथाराव गारि सोलोंनो फैदों लासै गोलैगोन माने गारिखौ सालायनो रोंजोबाखै आरो दा फोरोंदों हमदो फ्लासाव हमनानै बांगिलेवा बारियाव एरसोयोना गारि सालायनाया साना होब्रा एसे गारि माबाया बिदि लिमिटआव सानानै लाबाय था गिदिंबाय था दे मोजां गिदिंनाय सोलोंनाय नालाय गोबाव टाइम लागोन आरो साननैसो माने गियार्सखौ चेन्ज खालामनो हायाखै गोलैबायानो दा गारि सालायगासिनो आरो हारसिं सालायब्रा गियारा चेन्ज खालामना हो एसे हमदो फ्लासाव हमनानै बांगिलेवा बारियाव एरसोयोना गारि सालायनाया साना होब्रा एसे गारि माबाया बिदि लिमिटआव सानानै लाबाय था गिदिंबाय था दे मोजां नुदों दे दा सालायनो रोंजोबाखै होमबाबो हारसिङै बिदि फार्स्ट सोलोंनाय नालाय गोबाव टाइम लागोन आरो साननैसो माने गियार्सखौ चेन्ज खालामनो हायाखै आरो बे गोलैबायानो दा दायो गारि सालायगासिनो आरो हारसिं सालायब्रा गियारा चेन्ज खालामना हो एसे हमदो फ्लासाव हमनानै बांगिलेवा बारियाव एरसोयोना गारि सालायनाया साना होब्रा एसे गारि माबाया बिदि लिमिटआव सानानै लाबाय था गिदिंबाय था दे मोजां नुदों दे दा सालायनो रोंजोबाखै होमबाबो हारसिङै बिदि फार्स्ट सोलोंनाय नालाय गोबाव टाइम लागोन आरो साननैसो माने गियार्सखौ चेन्ज खालामनो हायाखै आरो बे गोलैबायानो दा स्टार्ट खालाम दे बे प्लेनजों सालायबो हरै हाग्रा बारिथिं सालायलांना दे सालाय लासै साबाय था गोजौ गाहायजों ओरै समानजों सालायबो दे सानो लासै लासै जागोन आरो मोजां भिडिअ लाखिनाङा
लावथि गंसे लाखानानै फोरोंबासो मोजां जासिगोन बेनो बिफाङाव सौग्राव नाङा दे नै बिफां गिदिरथार नुवाखैबा ओरैजाय नै गारि सोलोंनाय नायग्राफोरा ओरै फैगासिनो दङ गारि सोलोंनाया दानो जाबायबो आइहा आंखौसो सौग्राव फैनो नागिरबाय नै गारि सोलोंनाया आंखौसो सौग्राव फैनो नागिरबाय जानाव गारिखौ मोजां सालाय दे जोंना जारौआ गारि सोलोंनो नागिरदों आरो गाखोजेनबायानो हिर'आ नै जेक्सन बेनि नामा जेक्सन हिर' दायो है मोजां मोननायखौ गारि फोरोंनो नागिरगासिनो आरो बियो ओमफ्राय नै दा नायबाय थादों माबायदि सालायनो